नाजिमुदां थोदो थांनोसै। मा जालायखो? मालाय जोंहानि न'आव थाङोब्ला फामेया सान्थि थानो मोननाय नङानो, बेनिखायनो फामेखौ हरनो बादों मालाय। नै फिसाफोर, बे थिउरियाव मा राजा फाग्लाया बेफोरबायदिनो बुंलाबायो। बिनि बुंनायखौ दालाथार। खोथायानोथ' मा जादों? मालाय बिबोनांनो एरनानै होदों आरो जोंहानि न'आव हाबा जाहैयोबा आं फामेखौ सानफ्रामबो रायबाय थागोननो, सानफ्रामबो बखिबाय थागोननो, मालाय सान्थिनो दोनानो आंखौ लानानै मानो बेफोरबायदि एरनानै होनांगौ बे अमा राजाया? बे फाग्लाया बेफोरबायदिनो फिसा। बे फाग्लानि खोथाखौ दाला। आच्छा, बेखौसो नांलायबाय थादोंमोन होनबा नोंसोर? माथो जात जात बुंबाय थादोंबा बियो आंखौ? आरो जोंहानि फेमिलिखौ मानो बासिनांगौ बेलाय? मालाय बेलेग हौवा नायनानै हरोनो, बेनिखायनो आंबो रागा जोंनानै जाथिनि थाखाय मोजां हौवा नायगोन होननानै बुंबाय। बाजै, मानो बिदि बुंखो नों? आंनो फामेनि अनगा रावखौबो नाङा बाजै। आंबो नोंनि खोथाखौ बुजिदों, नाथाय जोंहानि न'खरखौनो बासिदोंबा मा होननानै बुंनो आंलाय? उनावबो जुदि फामेखौ नों हाबा खालामनानै लाङोबा फामेनो जात जात एरनानै होबाय थायोब्ला माथो न'खरानो दावराव दावसि जागोन। बिदि नङा फिसा, आंनि फामे आइया जोबोद मोजां, रावनिबो खोथा लाया। हा जावैसोआ फामेखौ मोजां मोनोबालाय आरो फामेयाबो जावैसो जागोनखौ मोजां मोनोबालाय हाजोंलाय गेजेरावलाय माथो बुंनो हानो, नङा होमबा? नंगौथ' आरो जेबो नङा दे, आं फामेजों रायलायगोन। मानो होनोबा डिसिसनफोरखौ फामेजों आंजोंसो लागोन नालाय। दे फिसा, बेखौनो खालामदो। दे जिरायदो फिसाफोर, बे फाग्लानि खोथाखौनो लायो नामा? दे हाफां, बांद्राय साननांला। औथ' आरो बांद्राय साननाङालै हाफां। दे जिरायदो। दे बुरैफोर, नोंबो माइब्रानि बिदैखौ लाबोदो। होमबा लायगौ आं। ओइ हाफां, अमा राजानि खोथाखौ बांद्राय साननाङालै। बांद्रायथ' सानाखै, नाथाय हिनजाव नायनो फैनानै बिदि लाजि फोनांजानाया बिराद लासिंसिं बाथ्रा ना? मा आंहा मान सनमान गैया नामा? बे अमा राजाया आंनाव निमाहा बियाबा जाथाराहाय, आं गनायथारा। जागोन दे, आं निमाहा बिहैगोन। नै फामे, आंनि खोथाखौ ला। दा बायदियाव हाफांमोननि न'आव बिहामजो जाहैनांगौबा नों सुख सान्थियै रायजो जानो मोननाय नङाब्रा। नों जाथिजों गोसो थोलायबानो जे जाथिया नोंखौ हाबानि उनाव मोजाङै दोनगोन बे नङाब्रा। जिबायदि बिबाजैखौ मोजां मोनो बेबो। बेनिखायनो आंनि खोथाखौ ला, दाबो सम दं फामे, दाबो सम दं। फामे, मा सानखो नों? जुदि नोंनि गोसोआव माबाफोर दुखु मोनदोंब्ला आं बाजैनि जानानै नोंनाव निमाहा बियो। नोंलाय नोंसा बाजैनि जानानै मानो निमाहा बिनांगौ जाथि? नोंथ' मिथिखायो नङा होमबा बाजै हाफांनि रावफोरखौ? खोथाया गोखाबाबो गोसोआ जोबोद गुरै। आरो खोनासं फामे, बे जाथिया बिबाजैनि बिराद खोथा लायो आरो बिबाजैखौ बिराद बाख्नायो, मिथिबायना? आंथ' बिबाजैखौसो गोसो थोयै बायदि मोनलायलाङोलै। मा सानगो फामे? आंलाय मा साननांगौ, जेबो सानाखै। फामे, नों मानो बेफोरबायदि रायलायदों आंजों? बेबो दिनैनि समाव मानो बेफोरबायदि रायलायदों नों आंजों फामे? ना नोङो जोंहानि बाजै आरो नोंसानि गुमैनि खोथाखौ लानानै एसे दाउट जादों? जेबो दाउट जानांगौ गोनां गैया फामे। गुबुना जोंजों रायजो जाफाया फामे, जों सानैयाल'सो रायजो जागोन। बेनिखायनो जों सानैनिबो डिसिसनखौ रेसपेक्ट होलायनानै दावगालांनांगोन, आग बारायलांनांगोन। सोरबा जोंनि सोमोन्दोआव माबा मोनसे बेले बेजे खालामनानै होयोब्ला जों खोनासंनो नाङा, मिथिबाय फामे? जाथि, आं दा जेबो बुंनो हाथ'ला। नाथाय मानो? नोंबोथ' आंखौ मोजां मोनोना, बेवहायलाय मानो गोनो गोथो? जोंथ' दिनै हाबानि थि खालारसो खालामनो फैदों, आरो नों दिनैनि समावनो बेफोरबायदि मानो बुंखो फामे? आंखौ निमाहा होदो जाथि, आं बे हाबाखौ मालाबाबो खालामनो हानाय नंला। नों मानो बिदि बुंदों फामे? नोंनोथ' बुंदोंमोन ना नोंखौ थाबैनो सोंनानै लांफै होननानै, बेनिखायनो आंबो फैबाय। दा नों मानो बेफोरबायदि सानखो फामे? गुबुननि बुंनायफोरखौ दाला फामे, गुबुनालाय जानला मानला बुंखागोन। अन्नानै आंखौ बुजायनो दासान जाथि, आंबो मिथिगौ माया मोजां माया गाज्रि, बेनिखायनो आंनि फिउचारखौ लानानैसो आं बे थिरांखौ लादों। अन्नानै नों आंखौ बावदो। जुदि नों आंखौ एसेबाबो मोजां मोनदोंमोनब्ला आंनि बुंनायखौ लाखिगोन, नङाबा लाखिनाय नङा। फामे, नों मानो बिदि बुंखो फामे सना? बिदि दा बुं सना। दादां आंखौ। फामे, नों दसेनो इसेबां सोलायथारबायना? दसेनो जोंनि मोजां मोनलायनायनि समायखिरा लालायनायखौ बावगारबाय नामा नों फामे? समायखिराखौलाय बावगारनो थाखायसो लायो दा। मानसिफोरा समायखिराखौ मानो लायो? बावगारनो थाखायसो लायो। बेनिखायनो प्लिज नों थांखांनाय जाथायफोरखौ लानानै आंखौ बेफोरबायदि कनफिउज दा खालाम। आं आंनि फिउचारखौ आंसो दागोन, नों दानानै होआ। अन्नानै जोंहानि न'निफ्राय ओंखारलां। फामे, नों मा बुंलाबायखोब्रा सना? नोङो जोंहानि बाजै आरो नोंसानि गुमैमोननि खोथाखौ लानानै नों मानो जोंनि सोमोन्दोखौ सेफायनो नागिरखो? जाथि, आंनि थाखायबो बे एसेबां गोरलै नङा, थेवबो आं नाजानांगोन। आं नोंसानि न'आव थांनानै गावखौनो सुखुआव दोननो हायाबा आं माबोरै नोंजों रायजो जानो जाथि? बेनिखायनो प्लिज नों जोंहानि न'निफ्राय ओंखारलां दानो, आरो नोंसानि आदा बाजिमोनखौबो लानानै थांदो। हायोबा आंखौ निमाहा होदो जाथि। मानो नोंखौ आं सुखुआव दोनना जानांगौ जाखो? नोंखौ आं अरायबो आलो गोजोनै दोनगोन ना? बेफोरखौलाय हाबानि सिगां बयबो बिदि बुंखायो जाथि।
हाबानि सिगां बुङो रानि खालामनानै दोनगोन होननानै उनावहाय हाबानि उनाव रुवाथिसो खालामहैयो। प्लिज जाथि, आंखौ जुदि अननाय दङमोनब्ला नों आंनि जोबथा खेबनि रिकुवेस्टखौ लाखिगोन। अन्नानै आंनि न'निफ्राय ओंखारलांदो आरो आंनि जिउनिफ्राय। प्लिज जाथि, बेखौल' मावदो नों। फामे, नों आंखौ दिनै होखारलायबाय। औ, प्लिज जाथि, नों जोंहा न'निफ्राय थांदो, नङाबा आं आरो रासिनसो दुखु मोनबावगोन। जागोन दे फामे, आं नोंसानि न'निफ्राय ओंखारलांनोसै। आरो मोनसे खोथा फामे, आंनि गोसो सिङाव आं नोंखौ जेब्लाबो दोनबाय थागोन। नोंनि गोसोआ सोलायोबा आंखौ कल खालामफिनबानो जाबाय। आं नोंखौ अराय सम नेनानै थागोन। आइ लाभ इउ फामे। बिराद मोजां मोनथारदों आरोना नों बिबोनांनो एरना होनानै। आंलाय मा एरदोंखाय? आरो बे सिख्ला लंदांदांआनो आंनि एरनायखौ लागोन नामा? आं जेबोखौनो बुङाखै। औ, बुङाखैथ' आरो नोङो। नोंलायनो गावनि बिबोनांखौ जेब्लाबो रायबाय थागोननो। आं सुगावनो दोननाय नङानो। मा सानो आङो जाथि आरो फामेमोननि गेजेराव हाबनानै थाबाय थागोन आं? आंहा एसेबो खामानि गैथारला होमबा? ना बिबोनांखौ गोसो थोयोहाय नोङो, बेनिखायनो हरनो बादों? नोंबो बिबोनांखौ गोसो थोयो नामा? आं नों बायदि गुन्दा नङा, मिथिबाय? आंबो नों बायदि थङालि नङाब्रा। नों हौवा मानसियालाय बोरै थङालि जानांगौ जाखो? नों थङालासो सासे थङाला खुगा जिला। खुगा जिलां? मा जाखो? खुगाया जिबायानो दे आंना। मालाय एसे मोजां हिनजाव नायफैनायखौबो नों बेफोरबायदि खालामनानै होबाय। आं जेबो खालामाखै। आंखौ लाजि फोनांदों आरोना? जाबाय दे हापां, बांद्राय बेफोरबायदि नांलायबाय थानाङा। नारजि बुदां, नुवाखै नामा नोङो अमा राजानि आखलखौ? आंखौ बोरै लाजि फोनांदों? आरो दाबो बेफोरबायदिसो होनफैबावदों बियो। बालावबो नाङा नोंसानि न'खरनि हिनजाव मानसि। गाबागावनो लाखिनानै लाबानो जाबाय। बिबोनां गोसो थोग्रा, बिबोनांखौ लाखिनो लुगैनानैनो बेफोरबायदि बुंथारदों नों। ओइ हापां, जाला माला बुंनाङा दै। बे खुगाया नोंनावल' गैयाब्रा। मा खुगाया आंनावल' दं होननानै बुंदों नामा आं? आदा बाजै, थौदो न'आव थांनोसै। मा बुंखो फामेया? आंनाव बिनि जेबो फिननाय गैया। थौदो थांनोसै। आदा सिखारदो। नाथाय मानो? नोंसोर थानो गोसो जादोंबा थाबानो जाबाय। पाक्का रेजेक्ट खालामबाय आरो बे फामेया। बे अमा राजा खुगा जिलानिफ्रायनो जाबाय। खुगाया जिनायखायनो जेबो रायलायो बेयो, जेबो बुङो, एरसन एरब्रब खालामो। थौदो हापां, थांनोसै। आरो नारजि बुदां, नोंबो खुगाखौ एसे सामलायलै। बे बहा सामलायनो? बिनि खुगाया जिजुनायसो। मालाबा बेसेबांबा गिदिर बिजि लानानै बिनि खुगाखौ सुथेगोन आं। थौदो थांनोसै। थां। है, सिरि था नों। फैदो हापां। आं सिरि थाया। आंबो बखिबाय थागोन। आंबो जेननायाव गैया। आंबो देरहाबाय थाग्रासो। हापां, फैदो। बिहारि गोसो थोग्रा गुन्दा साला खिथु गोलाव। नोंहालाय मानो इसेबां खुसि? नोंनि बाहागोखौ खुसि जाफानानै होबायब्रा। मानो होनोब्ला नों हाबाखौ केन्सेल खालामना होनानै दा बिराद खुसियाव दङना? आयो, बहा थांखो आलासिफोरालाय? थांबाय आलासिफोरा। आयो, बे थिउरियानि थाखायनो थांमारबाय आलासिफोरा। मानो आलासिफोरखौ होखारहरखो नोंलाय? आं एसेबां मोजां माइब्रानि जौखौ लुनानै दोनखाबायमोन। नोंलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो थिउरिया? आं जेबो खालामाखै, मालाय गाव हारसिं ओंखारलांदों बिसोर। फामेयासो माबा बुंदों नामा आं मिथिया। हाबाया केन्सेल जानांगौबा गारदायाव गैयाहाय नोंखौ आं बिजामादैबाबो। आंलाय मा खालामखोब्रा? दालाय खालामाखै होमबा नों फामेनि खोमायाव बुदुं बादां मन्त्र मारिनानै? नों मानसियाथ' मा जागोनब्रा? मोजाङानो जाबाय हापां मोना ओंखारलांनाया। आरो नोंथ' मिथिखायो दा हापांनि खुगाया माबायदि। जुदि फामेखौ रायबाय थायोबा उनाव। बेनिखायनो आं आंनि बिबोनांखौ बेफोरबायदि हरजानो बादों। मिथिबाय? बुजिबाय दे, बुजिजोब्बाय। मा बुजिखो नोंलाय? बुजिबायब्रा, बुजिबाय। नोंजों थरखा थरखि जाबाय थायालै। आंहा जौ बिदैखौ लोंहैनोसै। मानो होनोबा जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। जाथि, मा जानाय? फामेया माबाफोर बुंदों नामा? पाक्का बुंखादों बियो अमा राजानि खोथाखौ लानानै। जाथि, ब्रेकआप खालामाखै होनलाय फामेया नोंजों? बिदिनो जाबाय बाजै। आयौ, इसिबां गोसो थोलायनायानो मालायनि खोथाखौ लानांगौ जाबाय आरो बेबो बिगुमैनि खोथाखौ। बिमाफोरनि खोथाखौ लाबाबो बेलेगमोन, बे बिगुमैथारनि खोथाखौनो लायो। हामारोहाय बेफोरबायदिनो। बिगुमै गोसो थोग्रा मेरला मानसि दङ। बे बिगुमैफोराबो खायसे ओरैबायदि गुन्दा थायोना, बिबोनांफोरखौ जि चान्स लाबाय थायो। बिबोनांफोरनि बयफ्रेन्डफोरजों नांलायहरबाय थाग्रा बिगुमैबो दङ। बिराद गुन्दा बिगुमै थामारो सोरनावबा। खालि बिबोनांखौल' नोजोर होग्रा। नों सिन्था खालामनाङा जाथि। फामेया जुदि नोंखौ मोजां मोनथारोबा गावहानो नोंखौ गोसो थोफिनखागोन। अब्लाबो दिनैनि समाव फामेया बेफोरबायदि खालामनाङामोन बाजै। आरो नोंबो आंनि थाखाय लाजि फोनांजाबाय बाजै। आंखौ निमाहा होदो। जेबो नङाहाय जाथि, बेफोरलाय जाबाय थाखायो। बे अमा राजाखौ ओरैबायदि रागा जोंखायोना आं बिनि खिखौ नायबाबो बिनि मोखांखौ नाया सानलायथारो आङो। बाजै, नोंसोर न'आव थांथ'दो दे। आं दसे बाहेरनि बारहावा जानि। ओहो, थांनो मोना। नोंखौ बेफोरबायदि अबस्थायाव जों हारसिं हगारा। आंखौ जेबो दासान आदा। आं जेबो खहा खालामा। जाजां गोसोखौ दसे बुरखायनो थाखाय बाहेरनि बारहावा जानि। सियरथ'? औ आदा। गारिखौ लाखिनानै होदो। दे, मोजाङै मोजां न'आव फैफिनबानो जाबाय दे। आरो गोसोफोरखौ बांद्राय गाज्रि खालामनानै गाज्रि डिसिसन लालाबायनाङा।
जागोन दे बाजै। आच्छा अखाफोर फुजायाव बहा बेरायहैनायमोनलै नोङो आंखौ गारनानै? आं लोगोफोरजोंसो बेरायहैदोंमोन। लोगोफोरजों ना सेंग्राफोरजों? आं सेंग्राफोरजों बेरायहैयाखै। बेरायहैयाखैबा माथो बै गालाया वाट्सएपआव स्टेटास होनानै दोनलायदों मिथा पान ज' जालायलायनाय। आंखौ थगायदों नामालै नों? आं थगायाखै माथो, गालामोनखौ उनावसो लोगो मोनदों। जोंथ' सिख्लाफोर गोजासो थांदोंमोन। बेखौनो नोंहा थगायनांगौ नामा? गालामोनखौ लोगो मोनहैनानैथ' नोंसोर ज' ज' बेरायलायदों नङा होमबा? आं नोंखौ गालाजों लोगो जानाङा होननानै बुंबाय थायो ना थाया? होमबालाय मानो नों गालानि मिथा पान होनायखौ जानाय? आं बावगारनानै जाफ्लांदों। आंखौ गारनानै रावजोंबो गोसो थोलायनाङा, रावजोंबो लोगो हमलायनाङा, रावनिबो मिथा पान होनायखौ जानाङा होननानै नोंखौ बुंदोंना बुङाखै आं? आं बावबाय। माला बुंनायमोनथाय नों? वाला बावगारबायसो होनबावबाय नों। मोजाङै बुं, नों गालाखौ मोजां मोनमारबाय नङा होमबा? आंनाव सोंबाय थानाङा। आं सोंबायानो थागोन नों सैथो बाथ्राखौ बुङागौ मानि। बुं, नोङो मोजां मोनगोन ना मोना गालाखौ? औ मोजां मोनो आं गालाखौ गोसो थोयो। दा गोजोननाय मोनबाय ना? आं सैथो बाथ्राखौनो खोन्थाबाय नोंनो। मानो खोन्थानाय नों? आं रागा जोंनो ओंखारबायना। बेनिखायनोथ' आं नोंखौ थगायदोंमोन आरो। नों गालाखौ गोसो थोबालायथ'? औ गोसो थोबाय। आं थासान्दियावनो नों मानो गालाखौ गोसो थोखो? मानो होनोबा गालानि खुदुमनाया बिराद मोजां। नोंनि खुदुमनाया जाथारा? बेनिखायनो आं गालाखौ मोजां मोनबाय। दिनैनिफ्राय बाय। लायला जामायला खुदुमनो रोङाबानो गारलायलायो। बिदिसो जाबाय होमबा? लासिसिन जाबायना खुदुमनो रोङिनि गारजानाया। सोरबाजोंबा मा होननानै खोन्थानांगौ जाखो आंलाय? ओमफ्राय आं दा बोरै खुदुमनो रोंनांगौ जाखो? माबायदि पारफेक्ट खुदुमनायाबा? आंथ' रोङाना, आंखौ रावबो फोरोङाखै। थोद जारला जाबायना। मालाया बेखार जाबा दुखु जासोयो। आंहा लाजिनोसो ओंखारसोदों खुदुमनो रोङा होननानै गालांजानायनि। मा जाबावनांगौ जाखोब्रा? जुदि खुदुमनो रोङाबा आं हिनजावखौनो मोननाय नङा माथो। बयजोंबो गारनानै खारजाबाय थागोन। हे भग्ल, मा जानांगौ जाखोब्रा? दाउसो देलाय माबाफोर जानो नामा? आंना जानोलाय बिराद गोसो जादोंमोन आरो बायदिसिना, नाथाय नामफोरखौनो गोसोआव गैया। आया, गाव जानो लुगैनायखौनो नामखौ मिथिलाया। औहाय बालि, नामफोरखौनो मिथिया बाल। फटकफोर नुबासो खोन्थानो रोंसिगोन आं। आया, फट'खौलाय बहा मोननांगौ जाखो दालाय? गुगोल खालामगोन आरो। होद, बिदिबाथ' हटेल मोजाङावसो थांनांगोन। बे फुटपाथाव मा मोनो बेखौनो जाथ'दोब्रा। आं उनाव हटेल मोजाङाव लांगोन नोंखौ। आयौ बाला, नंगौ बम्र'? औ। आयौ बाला, हनै नाहरलाय। बेथ' जाथिसो। बेथ' जाथिसोथ' आरो। फामेखौ नायहैनो थांनाया बेसेरा फामेजों गारजाबायनो। आयौ बाला, दे होमबालाय नोङो माबा माबि अर्डार खालामदो। आङो जाथिजों एसे दुखु जाफ्लाहैनि दे। बाफ्रे, दुखुखौबो जाफ्लायोसो होमबा नों? बाथामिस हगार लामाया। फंबाय, मा दं? निमखि दं, गजा दं, माखौ जानो? दे, साहा खाबनै निमखि गजा मोनसे हरबानो जाबाय। माब्रै खबर सबर जाथि? थिगानो दं। मिथिखाबाय आं। थिग दं होननाय माने खबरा गाज्रि नङा होमबा? फामेजों फाफ्लि फैलाना खोन्थाहरजाबाय, माने जोदलाना हरजाबाय नङा होमबा? आंखौ गारनाया बोरै मोनदों? आंखौ जोगारनानै हरनाया? थफ्ला थफ्लि लानानै खारसनहैलायथारदोंमोन आं नोंनाव। आंखौ जोगारनानै हरनाया दालाय माथो जोगार जाहरफिनबाय नोंलाय फामेजों? बेनिखायनो गावनि गोजोननि थाखाय मालायखौ दुखु दाहो, मिथिबाय जाथि? नङाबा गावनावनो नांफिनो, मिथिबाय? मोनबाय दा मस्लाया? थिंटपटपटपला बार' मसला ने जानो बोला खारै अनदला। ओइ दाउस्रि, मा जाला मानलालै नोंलाय? ओरैनो एदावदों आं जाथिखौ। आच्छा जाथि, आं नोंखौ गोसोखौ दुखु दा खालाम होननानै बुंला, मिथिबाय? नों हाजासे गाब, हाजासे दुखु जा, हाजासे गावखौनो दुसि, मिथिबाय? मानो होनोब्ला गोरोन्थिया नोंनिनो। आयौ बाला, बहा थांनो नायगिरलाय खालाय? आं न'आव थांनोसै। लाजिबायबो दाङा आरो। मा जानला मानला बुंथारोब्रा नोंलाय, हामालै। जेबो नङाहाय मा। ओमफ्राय बोरैथो अर्डार खालामनायालाय? बानायगासिनो दङ, दे जिरायदो। अके। दासो मा गोसोखांलाबायखो नोंलाय? आफा, आं दासो गोसोखाङाखैलै। आं सिगांनिफ्रायनो बे सिख्लाखौ नायनो थांनो साननानैनो बावनानै थादों। बिनिखायनो आफा, दिनैनो थौदोब्रा। नायहैनोसै दिनैनो, नङाबा दस्रायासो लानानै थांगोन। नाथाय क्लिअपेट्रानो खोथा होखाबाय। दा बोरै जानांगौ जाखो? 50 लाखनि चेकबो होखाबाय आंनो। क्लिअपेट्रा ना मा पेट्रा आं बेखौ मिथिलालै आफा। आं एसेबां बुरै हिनजावखौ हाबा लायालै। हाबा लाया होनबानो जागोन नामा? बेफोरबायदि हिनजावखौ मोननो थाङा। मालाय हिनजाव सिख्लाफोराबा हौवा बोरायफोरजोंनो हाबा जायो। हौवाफोराबो हिनजाव बुरैफोरजों हाबा जाबा मा जायो? जेबो फिसाय गैया।
फिथाइ थाखाबा बेलेग खोथामोन होमबाबो आफा बे फामेखौ खेबसे नायनानै फैनोसै जुदि फामे आंजों जाया होननानै बुङो अब्ला आं बे क्लिअपेट्रा ना मा पेट्रा बेखौ हाबा खालामगोन मिथिबायना आफा मा सानहाबखो आफा फामेखौ दिनैनो नाहैनोसै आफा हाबा जाबाय जायाबा गैला ओमफ्राय नों जेखौ बुङो बेखौनो मावगोन आं दिनै एसेबां हाखु दाखु हाला गाबोन थांगोन खबर हरनानै होबानो जाबाय आच्छा दे आफा जागोन सोर फन हरलायखो आंखौलाय हेलौ बाप्पावै आं दा एसे बिजियाव दङ ना मा आच्छा जागोन दे सोरनि फन बे क्लिअपेट्रानिनो फन फैदों आफा आंनि थाखाय माबा मोनसे सारप्राइजनो आंखौ तिनिआलिसिम लिंहरदों थांबानो जाबाय आरो थाङालै थां मा होनो नायनि जागोन दे नों बुंनायखायसो थांनो नागिरबाय आं ओमफ्राय गाबोन फामेखौ नाहैनायाव थांफानांगौ नोंबो जागोन दे एसे मोजां हिनजाव मोननायखौनो लाया होननानै बुंदों बियो बेबायदि हिनजावखौ लायाबा सोर हिनजावखौ मोनबावगोन बेलाय होमबाबो नाहैनोसै सोर फामे बियो बाप्पावै बुरैनाव माथो डेन्जार कार दंलायोलै मानो लिंहरनायमोन आंखौ नोंनि थाखाय मोनसे गिफ्ट लाबोफादों आं गुवाहाटीनिफ्राय बाप्पावै मा गिफ्ट लाबोफाखोलै नांलायलायला नामा सोरबा गिफ्ट होबा बेफोरबायदि बुंनो हामा आरो आं एसेबां गोजाननिफ्राय लाबोदोंनो लादो आच्छा दे आं नोंनो वाट्सएपआव दा हराव मेसेज हरगोन दे दा एसे बिजि आं नोंनि नाम्बारखौ सेभ खालामनानै लाबानो जाबाय नोंनि नामा बिराद गोराथारलै एसे मोजां नाम लानांगौमोन ना क्लिअपेट्राया मोजाङानो दा एसेबां पावारफुल नाम आच्छा थफिराम माला बेरायनो थांनो आंजोंलाय आंहा दासान्दि टाइम गैथ'वा मानो टाइम गैया जानांगौ जाखो आंसो बेरायनो लांगोन ना नोंखौ मोजाङै रेडि जानानै थादे गाबोन आं गोसोबायदि नोंनो मा नांगौ होजोबगोन खालि नों आंजोंल' थाफाबाय था आरो देनां हाबा जाखांनायनि उनाव न'खरखौल' बें बाहेरनि खामानिखौ आंनो मावजोबगोन जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैखौबो नोंनो होजोबगोन आं जेबो टेनसन जाहोआ आं नोंखौ खालि नों आंखौ गारनानै बेलेग हिनजावजोंल' दा लाइन मारि नङाबा दिगदार जागोन आं नांगौखिनि गासैबो बुस्थुखौ नोंनो होजोबगोन दे होमबालाय आं थांनोसै गाबोन लोगो मोनलायसिगोन बाप्पावै बे बुरिनि जायगायाव बेलेग सिख्ला जानायमोनब्ला हाय हाय बेयावबा मा लाबोदोंलै न'आव थांना नाहैनि र' मा जानाय बुं बिजामादैखौ मा बुंनाय नों आयै आं बे सोमोन्दोखौ लाखिनो हानाय नंला मानि थाखाय मैया दाखालिसो फनफोराव नोंनो आंनि जिउ आंनो नोंनि जिउ सना दार्लिं मना दार्लिं होनलायलायनाया दिनैलाय मा जालायखो गावनो गोसो थोननानै लिंहरबाय दिनै आरो हाबा जालायबाय गावनि गोसो बायदि खालामथारगोन ना नोंसोरो आयै हाबा होननाय बुस्थुखौ जानला मोनला जाजाया बेनि थाखायनो एसे सानग्रोनांगोन सिगांनिफ्रायलाय मा जाना थानायमोन दिनैसो उन्दुना सिखारनो रोंदों नामा नंगुमैनि खोथाखौनो लाथारबाय आरोना नों आइला आंलाय मा फोरोंखोब्रा मा फोरोंखोसो होननानै बुंदों नों बिबो नांनो मा होननानै एरनानै होखो नोंलाय बे एफा देरनाय मानसिनो मा एरनानै होनांगौ जाखोब्रा आंलाय जेबो एराखैलै आंलाय जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा बाखि फामेनि आखायावसो दं मानसिया एसे गंलाय मानि थाखाय गंगोना गङा आच्छा बारु थाइबानि लारु गंनोसै होमबालाय गंबाय आइला जामाइला आंखौ सोबानो थाखायसो गंनो होबाय नोङो नोंनि थाखायनो जादों गासिबो आयै गुमैखौ बांद्राय दादुसिसै आं गुमैनि बुंनायखौ लायाखै आं गावनो गोसो जानानै बे सोमोन्दोखौ सेफायदों मानोना जाथिया मोजांबाबो बिसोरनि न'खरनि मानसिफोरा एसे बोरैबा आं बिबाजैखौ नुनानैनो बोरैबा मोनदों आयै बेनिखायनो आं हाबा जाला नुबायना बिखुनजो आं मालाबाबो एरनानै होआब्रा एरलु एरलायाव गैथाराब्रा आं ओंख्रि भाजिखौसो एरो खोथाफोरखौ एराब्रा आङो मोनथिखायो आं नोंनि आखलफोरखौ आयै गुमैखौ दा रायसै रायनोबा आंखौ राय बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि उनावल' आरो नांफिनगौ होननानै दा बुंखा ओइ फामे बिबोनां सना गोसोखौ दुखु खालामनाङालै आं दंना आं थानायावलाय मानि सिन्था ओइ ओंखाम ओंख्रि ज' मोखां नायलायलाय जानोसै नङाबा सन्थ'लानोसो होजोबगोन बिमाया गुमै नोंना माथो खावलाया आखाइनि सिनथाबाय आइला नंगौना नङाब्रा जेबो नङा दे ओइ ओंखाम जाहैनोसै दे जावैसो जादो आलासिफोराथ' जालाङासै बेखायनो नोंनि थाखाय दाउखौ रुनानै आरो अराव हांनानै लाबोबाय आं दे जावैसो जादो बेखौलाय माथो होनबावनो बिबोनांनोबा मा होननानै एरनानै होखो नै दानाबा हाबा जालानो गावनि गोसो थोनाय सेंग्राजोंनो थांथोंसै बेबो बिगुमैजोंनो बिहारि जाहैथोंसै हा माथो बुंबावनो दानि जुगावलाय सोर बिमा बिफानि खोथा लाग्रा दंबावो उल्था बिमा बिफाखौसो फोरोंबावगोन जायाखै नोंसोरनो जाम्बि होननानै सैथो बाथ्रा ओमफ्राय मोनसे खोथामोनलै गाबोन थफिराम मोना फैनो नागिरदों नोंसानाव मानोबा मिन्थियालै मानो फैनो नागिरदोंथाय आंनाव फन खालामहरदों आरो नोंनो खोन्था होननानै फामिखौसो नायनो फैयाथ' होमबा बेखौसो गोसो थोयो खोमा आरो बेनिखायनो हाबा जाया होननानै बुंदों खारलाय बारलाय थार्स दानि मोजां मोनलायनाय बाथाय दसेनो गोसो थोब्रबो दसेनो गारब्रबो मालै बिखुनजो दासो बुजिदों नामा बेखौनोबा आंखौसो एरनानै होदों सानलायो नोंनि खावलायावलाय मा
बिखुनजोनि बान्थाब्रा मालाय नोंनो दाउ बेदर बान्था होयोबा आंनो आखाइनि थालखानि बान्थासो होयो ना बिखुनजो रागा फोजोंथारनाङा आंखौ जेबो होनथारनांला नों ओंखाम खुना होफैनोसै जानानै थांदो आंखौ मानो इसेबां रागा जोङोब्रा बिखुनजो नोंलाय आखला मोजांबासो नोंखौ मोजां मोनगौमोन दा आंलाय नोंनि बे आखल जायै मानसिखौलाय आंलाय बोरै नोंखौ मोजां मोननांगौ जाखो बांद्राय रागा जोंबाय थानांलाब्रा दे सानैजों जौ लोंलायनोसै जोंहा र' आं जौ लायनानै फैनि होमबालाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय साबसक्राइब खालामनानै गालांदो गोदान फैनायफोरा ओमफ्राय गोजामफोरा कमेन्ट लिरनानै गालांदो लाइक मोनसे होलांदो दे नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन दे बाय बाय